मैयानि हरखाबै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव लाइमुथि गामिनि सामफुर दैनि दालांआ बायनानै थांनाय जाथायखौ खोनानानै इएम रनजित बसुमतारिया नायगिदिंहैदों। दासान्दि थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों आसाम नाङैनो बाना लोमसावदों। बेबादिनो साननैसोनि अखा हानाया जोबोरैनो आलादा आरो सोमोनांथावसिन जाहोदों। दैबाना लोमसावनायजों चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि लाइमुथि गामिनि हान्थामेला खालामग्रा सामफुर दैनि दालांआ मैया हरखाब बायनानै थाङो। बे दालां बायनायखौ खोनानानै हरखाब इएम रनजित बसुमतारिया नायगिदिंहैनानै सोलिथ'नो थाखाय थाबैनो उफ्रा लामा बानायनानै होगोन होननानै खोथा होयो। जायखौ गामिनि सुबुंफोराबो इएम रनजित बसुमतारिनिसिम गोजोननाय फोरमायो। सार, लाइमुथि एरियानि फ्राय सुबुंफोरानो बेजों हान्थामेला खालामो, नाथाय दालाङा बायनानै दं। दा मा लाइमुथि प्राइमारिनि सिङाव 33टा गामि दङ। 33टा गामिनि रायजो राजाफ्रा बेजोंनो हान्थियो। जाउनाव थांनाय देग्लाय नङा बोसोरनैनि सिगां बे दालांखौ दंफांनि दालांखौ जोंनि सरकारनिफ्राय बानायनानै होनाय जादोंमोन टेम्परारिलि। खिन्थु देग्लाय बियो आरसिसि ब्रिज जानायनि सेंसन जाना फैखाबाय। दा नंखायनो बेखौ सलिथ'नो थाखाय बे साननै सानथामनि गेजेरावनो आं मोनसे राहा लामा लागासिनो दङ। जेरैखि जाया बेखौ बानायनांगोन आरो बानायनायनि बेब'स्थाखौ लादों।